खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बे समाव बोथोरखौ लानानै मोनसे गेदेर खौरां मोन 30 जिल्लाफोराव हाई एलार्ट फोसावदों मिरु बोथोर बिगियाना बे समाव रायजोआव सांग्रांथि रादाब फोसावदों नंगौ रायजोआव बोथोरा गिख्रंथाव महर लादों बोथोरा बारहुंखा आरो अखाजों गिख्रंथाव महर सोलायनो हमदों मिरु बोथोर बिगियाना बे समाव अखा आरो बारहुंखाजों गिख्रंथाव महर लानायनि थाखाय रायजोआव हाई एलार्ट फोसावदों रायजोआव गोबां बिबांनि अखाजों लोगोसे बारहुंखा सारअन्थाइ फैनो हागौ फैगौ 3 घन्टायाव बारहुंखा अखाजों रायजोआव गिख्रंथाव महर लानो हागौ होनना मिरु बोथोर बिगियाना सांग्रांथि रादाब फोसावदों गोबां माखासे ओनसोलफोराव गोबां बिबांनि अखा हानायनि थाखाय गोबां सुबुंफोरानो दैबानानि जेंनाजों भुगिनांनानै दं जायनि जाहोनाव मिरु बोथोर बिगियाना मोन 30 जिल्लाफोराव हाई एलार्ट फोसावदों मिरु बोथोर बिगियाना माखासे रायजोआव एलार्ट फोसावनाय बायदिब्ला कक्राझार चिरां नलबारि आरो उदालगुरिजों लोगोसे गोबां जिल्लाफोराव मिरु बोथोर बिगियाना हाई एलार्ट फोसावदों आरो मिरु बोथोर बिगियाननि बायदिब्ला बे हाई एलार्टआ फैगौ 19 मेसिम रायजोआव गोहोम गोग्लैनो हागौ मोनसे गोजोनथाव खौरां कक्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बीएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं एचएस आरो एचएसएलसी उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय बीएसएस डिप्लोमा इन मेडिकल रेकर्ड साइन्स BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बीएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन